हेल' लोगोफोर, खुलुमबाय लोगोफोर। नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय। बे भिडिअआनो जाहैदों दैज्लाङाव आं मा मावबोखो, मा खालामबोखो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। ओरैनो सानसेनिल' भिडिअ नङा आरोना बेयो लोगोफोर। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। जोंहा जांख्रासिम मा खालामखो, मा मावखो नोंथाङा नायलांबाय थाबानो जाबाय आरोना। दायो दुब्लियाव लांनो माबा संदों आरो ओंखाम ओंख्रि संगासिनो फुङाव। नोंथांमोनाबो नायलांबाय थादो। नै आं दायो दुब्लियाव सफैबाय, हालेवनायाव ओंखाम लाबोबाय आरो। गायै गायनानै दिनै जोंहा जांख्रा जाबाय आरोना लोगोफोर। जांख्रायाव जोंहा मा जाखो, मा बेदर जाखो नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर। दैज्लांनि खस्थ' दुखु दाहा बावगारनानै दुब्लियाव खस्थ' खालामखांनायनि उनाव न'खरैनो जोंहा एसे जानो नागिरबाय आरोना। नै बेयो लकेल दाउ, ओमफ्राय नैबे अमा बेदर। दाउखौ सबायजों संनोसै, ओमफ्राय बेदरखौ एवनो नागिरबाय आरोना लोगोफोर। जों दायो एसे थान्दा लोंनो नागिरबाय। सबायजों दाउआबो मोनबाय लोगोफोर, गोदौगासिनो, साखिनांसिगौल'। ओमफ्राय जोंना ओरै फारसेथिंजाय नैबे अमा बेदरा मोनखांबाय आरोना। एसेल' नुदों मबाइलाव, नङाबा बुरजा आरोना एसे।